नोंथांमोनहा भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। दा आङो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों दि खनसाय ब्रह्म आरो फुंबिलि बसुमतारीजों जयै रोजाबनाय मोनसे बावखुंग्रि मेथाइ फैनो थांगासिनो दं। जाय मेथाइया जोंनि बैसागुआव ओरैबायदि पारफरमेन्स खालामगोन दि जे बर' एलबामाव रेकर्ड खालामगोन दे लोगोफोर। आंथ' आंनि फिलिंसआ बेबायदि मोनदांदों लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअनि फारसे मा बुंनो सानो आंनो कमेन्टआव खालामनानै खोन्थाहर। आरो खनसाय ब्रह्मया सोरनि फेभरेट सिंगार नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर। खनसाय ब्रह्मयाथ' आंनि फेभरेट सिंगारखा, जाय सिंगारा दाखालिसो बिरगोस्रि मेथाइ खनलांदोंमोन। थ' दा खनसाय ब्रह्म आरो फुंबिलि बसुमतारीजों जयैनो मोनसे मेथाइ फैगासिनो दं। बे मेथाइयानो जाबाय बावखुंग्रि दै लोगोफोर, बैसागु मेथाइ। थ' नोंथांमोनहा भिडिअखौ नेबाय थाबानो जाबाय। बे फुल भिडिअआ फैगोन दि बैसागुनि ओरैनोथ' गासिबो बर' एलबामफोरानो बैसागु एलबामफोरानो बैसागुनि 1 उइक सिगां ओंखारहैजोबखागोन। नाथाय ओरैबायदि जों एक्सपेक्ट खालामनो हायोदि जे 10 डेज एबा 2 उइक बेबायदि सिगां जोङो एक्सपेक्ट खालामनो हायो दे लोगोफोर। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरदो आरो बे समखौ एसे खोनासंदो। हाबाब आगै, आं नोंनो मा होनना फोरमायबावनो।